सिनायखौबो बिरु बानायना लादों नामा होनदां बेखौ नारें जुम्ब्रायाव ना गोरान होनानै जा आहा आइ मा सिक्रेट सोबदों ओइ हट आं लेमनोसै बे पकेट चकलेटखौ खालामनायखौ आं दुखु मोनो देलाय नोंनिया गस्लाया प्लास्टिकनिसो दै हाबा सिङाव प्लास्टिक सला Hello everyone, welcome to my YouTube channel and welcome to the new vlog guys. आं दासो उन्दुना सिखारदों ओमफ्राय दा जोङो नारें जुम्ब्रा खाजि जानो नागिरदों आरोना स' आं सानबाय vlogखौनो बानायनोसै स' नायलांबाय थादों आंनि vlogखौ दा उन्दुना सिखारदों नालाय मोखां सुवा आङो डाइरेक्ट गोखैखौ एसे सोना होगोन स्रां मोननायनि यार देखिए मैं गमे पैसे से कैमरा उठा पे तो गम पाबो किय लागे बानलु ज्रोम संख्रि ज्रोम जानोसै फैद' गासिबो नै हनै आयंआव खिजा थाम्फै बुथारगासिनो ओमफ्राय आङो जानोसै आरोना दा नै मायाव खिजा बानलु देगासिनो स्रां मोनखाबाय आरोना उन्दुनो ओंखारनाया मोखांबो सुवाखै देखानाय ये लद्रा लद्राके थातु हे दिरि आसेले ओ बारे बा काटरासे सवाली आं उन्दुगासिनोमोन ओमफ्राय एसे फोजागासिनो उन्दुनो होआखै असान्ति खालामदों सिखार दा लद्रासे जाबाय थादों मानोथो फोजानाय आंखौ ना फोजादों नालाय जादों मनिसाया लेमगासिनो नै मोजाङै लेम लेमनोनो रोङा माथो नोंलाय दै मनिसा मैं कभी खाना पकाती बनाएगा इ मोदोमखौनो लेमख्ला जोब्बाय नै मा लाब जाखसै बेलाय दै मनिसा नै जोंना थबसिया मासे साइज थबसियालाय नै बाथोना नाय बेखौ बानलु गोरान देनायसो हुकान नास दी के ना खाए सोर खोन्थानाय कैसे रखना अ जा मनिसाया माबा नारें जुम्ब्रायाव ना गोरान होनानै जानाय नुफेरबायनो ओमफ्राय आंखौबो ना गोरान होनानै जानो थिनदोंमोन आं जाया माथो आहा एसे जाबाय इटालि बिलाव जागोन जाथारा आं बेयाव जा काटियान भालके मासे हा दांग्राग्रा मनिसा नोंलाय मासे देरखो आयुलै आयु नाय मनिसा लाइ बिलाइ हाना लाबोबाय थालिर बिलाइ बा मनिसा नों माने एसेबां मावथि नोंखौ मालाय आंनि ब्लगाव दा मानसिफोरा नुनानै हाबानि थाखायसो सोरबा हौवा नागिरनो हासिगोनहाय बे नङा दे बिदि नङा मालाय क्लास 7आवसो दासो रिस्ता पठायदों आरो तुरकाने रिस्ता नै जोंना आलासिया दासो सफैदों नाथाय मनिसाया बेसेबांबा टेस्टि खालामबाय आलु मा आलु बेलाय बानलु गोसा नांगौ आलु नङा खोनासंलाय मनिसाखौथ' बिराद इदि नङालै आब्रि साइड दे गुसी गल सरी इटु बे गेजेरनिखौ दान नैखो अ बेना लेमनाया माब्रै साइज लेमदों जाम्बिया ओइ हट आं लेमनोसै लेमनोनो रोङा माबा अबेथिंबो लेमनांगौ अबेथिंबो लेमगासिनो इटु देखा ना इटु माजते इदि गेजेरावनो नै इदि सिंखावनांगौब्रा हे फालाय गुसी गेजेराव थाङो होमबाना माबोरै थांनांगौ जाखो दे रानदो दि माबार जाबाय दा माने सिदो आरो रावबो गैला साबेसे जोङो जों साबा हा सयजन सासे सानै साथाम साब्रै साबा संख्रियानो नाङाखैनो गादामब्ले ब्ले मनिसाखौ माबायदि नुदो तुमके देखाना था
कि मुलि सागारनि थाखाय आलुबो सानदोंमोन आलुआ खैसं जाया जाया होननानै नोङा बानलु गोसाबो जानो हाया आङो ओमफ्राय मानोथो आरो जागासिनो आलुआखै बानलुआ होमबा मानो खालामगासिनो बेयो मजाब्रा जानायनि हा जलिगाथ' बहुत होबोजेन लागसिल हनायमोन खोनासंलाय मनिसाखौथ' आंनि ब्लगाव दिनै पुरा मावथि बायदि नुखाबायना सोरबा सेंग्राया फसायनानै मादै आदैमोना फसायनानै मनिसाखौ नायनो थाखाय माबा सेंग्रा नायनो हरबालाय आंबो दहाय फन हरदानो उनाव दंनो मा होननानै पुजालानि खाथियाव सोरबा मनिसा होननाय दंनो बेखौ सेंग्राया साख्रि मावो सरकारि साख्रि नङा आरो ओइ थेला नारग्रा नङा होमबा मा साख्रियानो कम्पानियाव मोजां साख्रि मावो पस्टनि सुपारभाइजार नायनो फैनो नागिरदों थांना था जाबिना नाय मनिसा No thanks. नो थेंक्स नोंलाय आंखौ हमलाय जानो लोंनो हान्थिथारा नोंलाय यादा भगवान मनिसा इथिं नायलाय आंखौ मनिसानि खाथियाव थाबा मा नुयो मनिसाया दासो क्लास 7 आव भगवान आंनिख्रुइ इमान देरसिन नांलायखानांगासो मनिसाजों खुफ्ले जागोन नङाबा नोङो नारानि ना बेखिनिखौ बिनिस्राय बांसिन आं थोरसेसोखौनो जाखांबाय बेखौनो जानो नोङो आंदो लेबेल थोरसेयाव जानाङा केला का पत्ता में खाने का मजा दूसरा है ना दीबा और मिर्ची ज़्यादा हुआ ना देखना फिर मालूम है ना फिर ज़्यादा मिर्ची नहीं खा सकता मैं नहीं ज़्यादा नहीं है नै माबा किविखौसो लाना फैबाय गाइस नोंथांमोना जेरावनोखि थाया माने बे पकेट चकलेटखौ दैफोराव सोना गारगौमोनलै आं थिखांनो हाबाथ' कसम बे मानसिखौ बिराद आंखौ इरिटेट खालामो सिबसिजोब्बाय चकलेटखौ पुरा दै फोनांजोब्बाय मानो इदि खालामोब्रा नोंलाय धै इदि खालामनायखौ आं दुखु मोनो देलाय नोंनिया गस्लाया प्लास्टिकनिसो दै हाबा सिङाव प्लास्टिक और सोला है पानी डूबिलो इनका भाई देगे पानी डूबना दे पानी प्लास्टिक और सासुसा सोला तो लाबिसा प्लास्टिक और प्लास्टिक नि मारसिया मा साननानै इदि दै फिसिजोबखो दे जेनेबा दै इदि खालामनाङामोन गस्लाया प्लास्टिक नोंना नङा मा गस्लाया प्लास्टिकनि जालाबायना ओरैनो पकिखौ जाफैलाय बे बेलेग पकि आं आंनि साबस्क्राइबार्सफोरनो दिन्थिनो नागिरदों नै बे पकि चकलेटआ इट्स भेरि टेस्टि गाइस ट्रास्ट मी बिराद टेस्टि ट्रास्टिनो बे पकि ना बेखौ आङो दिल्लीनिफ्राय लाबोदोंमोन आरोना 24/7निफ्राय बाट नोंथांमोना बेखौ बाहेरावबो मोननो हानाय आइ थिंक ओमफ्राय मोनाबाथाय बेखौ नोंथांमोना सार्च खालामना नागिरबानो जाबाय मोनबा मोनबाय मोनाबा गैला आरोना आंनो जानोसै नैलायनो खेव मोजाङै जोथोन लानांगौ बेफोर बुस्थुखौ मिथिबाय बिदि जानला मानला खेवबाथाय जाया मा साननानै इदि खालामो नोङो जेनेबा टेस्टि ना इज इट गुड अबे मोनसेया साबसिन बे मोनसेया ना बै चकलेट वान बे साबसिन ना जाना नायलाय सिगारेट सोबायं सिगारेट बायदि जाना नाय ओइथिं इस बा आइमा सिगारेट सोबदों listen na ayong kanay bilay cigarette sobda ayong nahor kemana gotaw nunggu nunggu gotaw लाथार आरोना नै पकि चकलेट इट्स भेरि टेस्टि धुपखाथि बायदि ओमफ्राय बिराद गोथाव आं बेखौ दिल्ली थांबाथाय लाबोखायो आरोना नारेंबो दङ माथो जोंहालाय बेयावलाय थायाखै खोमा ओमफ्राय फिथाइया बे टमेट' दंफाङावबो टमेट' जादों हांसो जानो मा बुथारनो सोरनाव दङ हांसो कालि गय আছিল दुटा मारिब
तुम बनाओ मैं इतना दिनों के बाद आई हूँ मुझे बना के खिलाना है या हम मुझे खुद बना के खाना है नहीं रो नों मा होननाय आंखौ सिनायखौबो भिडिअ बानायना लादों नामा होनदों आं बेखौ आं खिनो थांदोंमोन खिनायखौबो भिडिअ बानायदों नामा होननानै सोंदों आंखौ